बैथाला बोराय नोंनि रिप्लाइखौ आं दिनै होनि बैथाला बोराय आर बसुमतारी अबे क'क्राझारनि दननो बियो बैथाला बोराया नों हारसिं नों बायदि आङो गिग्रा नङा नों आंखौ गिनानै थादों सानदों खोमा मिथिगौ ना नों बायदि आं गिग्रा नङा मोनसे समाव नोंनि फिसाला थैनायाव आं नोंनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आंजोंसो जालायदों बेवहाय फिसाफोरनि फट'खौ मानो होफानानै भिडिअ बानायनांगौ दिनै आंनि फिसायाहाय नोंनि सायाव एक्सन लाबावोब्ला हो आंजों जालायनानै मानो फिसाफोरनि भिडिअ लाबोनांगौ भिडिअ बानायनांगौ बिदियावथ' मानसिफ्रा बुजादोंना नङा होनब्ला बिदियावथ' बुजादों बिमाफोरखौ लांफाजोबनाय गाज्रि आखलनिया लांफाजोबनायावथ' बुजादों नाथाय खोनासंदो ससियेल मिडियायाव नुबाय थानाय बिनि सायाव मोनसे आपडेट लानानै फैदों आरोना बिथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबा मिथिनानै मोनगोन जे दाखालि बावैसो नोंथांमोनाथ' बयबो मैदेरखौ माने बुजानाय नोंथांमोना नुखाबाय आरो दा माने क्रिएटर आर बसुमतारीखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायो दा बिनि सायाव आरो मैदेर वाइटि बिसोर सानैजों दा मा जालायबाय दङ नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायबा मिथिनानै मोनगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ फुल नायग्रोनानै लाबानो जाबाय आरो मैदेर वाइटखौ सोर साबैसेया मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामना खिथाहरलाय सोर साबैसेया मोजां मोनो नायथारनि आं आरो बसुमतारीखौ सोर साबैसेया मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय बिदिबा फार्स्टआवनो नोंथांमोना नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय आरोना बैथाला बोराय आर बसुमतारी अबे क'क्राझारनि दननो बियो बैथाला बोराया नों हारसिं नों बायदि आङो गिग्रा नङा नों आंखौ गिनानै थादों सानदों खोमा मिथिगौ ना नों बायदि आं गिग्रा नङा मोनसे समाव नोंनि फिसाला थैनायाव आं नोंनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन मोजां भिडिअसो लाबोदोंमोन आं नोंखौ रायबावाखैमोन आं बेयाव ओमफ्राय नोङो बेयाव मा खालामदों गावहासो गिनानै दुनियानि बै गामिनि साफा सानै हौवा मानसिफोरा रायजोफोरा इसोरखौ लानानै नोङो उनथिं गसंहोनानै नोङो आंखौ गिनानै इसोरखौ लाफालायनानै भिडिअ बानायदों नोङो आं दिनै आं हारसिं भिडिअ बानायदों नोंनि सायाव नोंखौ होनदों आङो बैथाला मिथिगौना बैथाला आर बसुमतारी गियान गैयै सासे मूर्ख बोराय एम्फौ दैगोन नोङो नोंनि रिप्लाइ होनि आं फै बिहाव जालायनाय सासे मानसि एसेबां फिसाला गिदिर गिदिर थानाय सासे मानसि आर बसुमतारी क'क्राझारनि दन नैयो बैथालाया आंजोंसो जालायदों बेवहाय फिसाफोरनि फट'खौ मानो होफानानै भिडिअ बानायनांगौ दिनै आंनि फिसायाहाय नोंनि सायाव एक्सन लाबावोब्ला हो आंजों जालायनानै मानो फिसाफोरनि भिडिअ लाबोनांगौ भिडिअ बानायनांगौ बिदियावथ' मानसिफ्रा बुजादोंना नङा होनब्ला बिदियावथ' बुजादों बिमाफोरखौ लांफाजोबनाय गाज्रि आखलनिया लांफाजोबनायावथ' बुजादों नाथाय खोनासंदो नेजानो लुबैदोंब्ला भिडिअआ बानाय नेजानो लुबैयाखैब्ला भिडिअखौ बानायनाङा दा बानाय नेजानो लुबैदोंब्ला भिडिअआ बानाय नेजानो लुबैयाखैब्ला भिडिअआ दा बानाय आरो साफ्रोमबो आंनि लोगोनि भिउवार्स लोगो नोंथांमोन आरो बैफोरबायदि हिनजावफोरनि थाखाय बे दिनैनि भिडिअआहाय मानो बुजियाखै आंबो दा सिगाङाव होनबायना आं जेरैहाय नङैखौ नोंगौ बान्साव जादों नङा होनबा बै गाज्रि बुंग्रायाहाय निखौसो हय सानो नङै मानसिया नोंगौ होनजायोब्ला रागा जोंगोन ना नङा रागा जोंगोन ना जोंहा दे बुंनाय कमेन्ट गाज्रि लिरग्राफोर हिनजावफोर नोंसोर जेराव नंथ्रा बियो बैजोंबाबो जों गोसोलाय फिसाइ थाखानानैबाबो ओरैबा ओरै नों जुदि बिदि होनजायोब्ला नों गाज्रि मोनगोन ना मोना दे दा नैबे आर बसुमतारीया ओंखायनो भिडिअखौहाय बानायनानै आपल'ड हरदों नाथाय नोंथांमोनाहाय ए टु जेड मोनथिग्रा अबस्था जानला मोनला कमेन्ट दाहो दिनै जाय नैबे आर बसुमतारीयाहाय समाज सिबियारि जाय मानसिया आंजों थाफायो ओरैबायदि मानसि मोजां जाखायो बियो बुजिबाय जाय मानसिया आंनि लोगोफोर गासिबो मानसि मोजांजों आरो जायनि गथ'आहाय बुजिया बिमा बिफाजों दुमदाखाल दावराव खालायो बेखौ आंखौ सोरबाया लेंहरनानै बुजायो आरो जै आंजों बुजाय जाबायना 110% गथ'आ बारलाङो ओरैबायदि मोजां जाबाय नैबे आर बसुमतारीया खनथाम थैनानै उजिनाय बिसिनानिफ्राय सिखारनो हालामोन थैनायजों समान जाबायमोन नाथाय आर बसुमतारीया रत्नाकर कृष्ण अर्जुन राम लखन आफा हनुमान बेखौ दिनै सैथो साननानै फुजिनानै नैबे आर बसुमतारीया जिउखौ मोनफिनदों दा बे आर बसुमतारीया जै सावहोबाय अखाया जायखिया नांखायो नाथाय आं सावखौ मानो होनो जाय मानसिया आंजों गाज्रि आं बेखौसो सावहोगोन
आरो खोनासं हिनजावफोर जायनाखि आंखौ कमेन्ट गाज्रि लिरग्रा नों मानसिखौ नोंखौ बे मानसियाहाय ओरैबायदि मानसि गामियावबो रावजोंबो मिलाया ओरैबायदि गाज्रि बिदि होनजायोबा नंथ्रा नोङो गुमुर मोनथिया सोमुर मोनथिया बै गोजाननि मानसिजों बुंजा हरोब्ला बा नोङो बुन्दि बिदि होनजा हरोब्ला नोंनि गोसोआ मा मोनगोन मा मोनगोन दाख्लै नुबायना नङैखौ नंगौ होननायनि सोर इउटुबारा बुजायामोनलाय दा नैबे आर बसुमतारी इउटुबाराहाय बैबायदि गाज्रिखौसो नेनानै थायो ओंखायनो बुंदों नेजानो लुबैदोंब्ला भिडिअआ बानाय नेजानो लुबैयाखैबा भिडिअ दा बानाय आरो आंनि फिसाफोरखौहाय मानो लाफानानै भिडिअ बानायनांगौ आंजोंसो जादोंमोन नङा होनबा दा बेखौ आङो रिएक्सन हरोब्ला रिप्लाइ होयोब्ला पाब्लिकफ्रा बुजिया सोमजिया आंखौसो गाज्रि मोनगोन नङा होनबा नोंनि खुगानिफ्राय रावा बिदि ओंखारनाङामोन नङा होनबा दा ओंखायनो मोजां खोनासं जायनाखि कमेन्ट गाज्रि हरग्राफोर रायजो राजा नोंथांमोन दिनै आर बसुमतारीया नङैखौनो नंगौ होनजाबाय गाज्रि बानसाव जाबाय बै समावहाय दुनियानि मानसियानो नंगौ सानबाय आंखौ नङा होनबा बेनि रागाया दिनैसिम जोबाखै मिथिबाय आसपेन अवेबल' दिनैसिम जोबाखै बेनि रागाया जों कन्ट्रल खालायनानैसो थादों बै समावहाय कन्ट्रल खालायनानैसो थादों नाथाय दाबो कन्ट्रल दं नाथाय जानला मोनला बुंबावोब्ला नेनानै थागोन बै समखौ सानसे नङाथ' सानसे लोगो मोनगोन जायनाखि गाज्रि मावग्रा बेथ' जेरैखि जाया जेननांखायो नङा होनबा खैफोदाव गोग्लैखायो गाज्रिनि फिथाइया मालाबाबो मोजां नङाना मोजांनि फिथाइया गोदै गाज्रिनि फिथाइया गेसाव गोखा गोखै नङा होनबा ओंखायनो जायनाखि भिडिअ बानायगिरिफोर नोंथांमोनाहाय जायनाखि न'खराव खैफोद जादों बेबायदि मानसिनाव सोंहरनांगौ बुजिबायना सोंहरनानैसो पारमिसन लानानैसो भिडिअखौ बानाय गाज्रियाथ' गाज्रि भिडिअ बानायलाबाय जाखायो नङा होनबा दिनैहाय आंनावहाय आजां गाजां मेसेन्जार फैदों दाख्लैहाय सेंग्राफोर गासैबो हरजोबदों भिडिअ बानाय बे सानाखौ नायनो हाथ'ला जों होननानै बावसो आं बानायनाय जादों आरो लोगोसेयैनो नैबे दासिमनि प्रेजेन्टआवहाय आंनावहाय ओरैबायदि लिडारफोर मोजां मानसि फन हरदों नोङो भिडिअआवबो बेखौ आपल'ड होसै नाथाय आं दिनै भिडिअखौ आपल'ड होगोन खिन्थु नोङो साइलेन्टसो मावखुमानांगौ होनो साइलेन्ट मावखुमानाय मानसिखौहाय रावबो गाज्रि होना मोनथिया नालाय बुजायहरदो आरो आंखौहाय बुजिबाय नाथाय साइलेन्टआव मावग्रा मानसियासो डेन्जार ना खिन्थु साइलेन्टआव मावग्रा मानसिया डेन्जारब्लाबो बेखौ रावबो नुवाखैबो मायाखैबो नालाय ओंखायनो मोनथिया होनना बुजायहरदो आरो आं जोबोद मोजां मोनदों नंगौ जेराव आंबो साननो हायो बै बुंनायाबो आंनि साननायजों बेनि बुंनायजों पास जाफैबाय दा ओंखायनो जोङो फुरा साइलेन्ट थागोन जों बिसि फिसाय फुरा साइलेन्ट थागोन जों बिसि फिसाय खिन्थु जानला मोनला खालायबा ओंखारदोंना नेजानो लुबैदोंब्ला भिडिअ बानाय नेजानो लुबैयाखैबा भिडिअ दा बानायबा आरो नैबेहाय नोंथांमोन जाय मानसियाहाय सुगार डायबेटिसनियावहाय आंखौहाय मा होनो फन नाम्बारबो हरा माबो हरा होनना बुङो बिदि नङा आं भिडिअआवनो स्क्रिनाव लिरनानै दोनखायोना भिडिअआवनो स्क्रिनाव लिरनानै दोनखायो आङो दा लोगो नोंथांमोन गाज्रि दामोन दिनैनि भिडिअआ बेनो माने एकदम बिखा खामजोबखानायखा जोङो बुजिबाय दा बैफोरबायदि हिनजावफ्रा बुजिनांगौ माने नंथारैखौहाय बुंजायोबा बिदि जादों होननानैहाय मानसि मोजाङा एक सेकेन्ड गाज्रि जायोबा एक सेकेन्डबो नाङा आरो बिनि मानसि मोजांनि गाज्रि जानाया गाज्रिनिख्रुइ 3 गुन डाबल मावनो हायो दे 3 गुन डाबल मावनो हायो बुजिबायना ओरैबायदि मानसि मोजांनि गाज्रि जानायखौहाय रावबो फाग्ला हमनोबो हाया पात्ताबो मोना नङा होनबा रायजोबो बै सनेट खन्थाइखौ मोनथियोना जायनाखि सनेट खन्थाइखौ फरायो बेनो मोनथिजोबो मानसि मोजाङाबो समाजाव मा जानाङो नङा होनबा समाज सिबियारि मानसियाबो साधु बाबायाबो सानसे मा जानाङो बुजिबाय बेखौ सनेट खन्थाइयावनो मोनजोबो नङा होनबा दा लोगो नोंथांमोन आं बुंनायखौहाय नोंथांमोना बुजिदो नंथारैखौ बुंजानायनि थाखाय दिनैहाय आं रागा जोंदों बुजिबाय रागा जोंदों दा पाब्लिकआबो बुजि आंनि रागा जोंनायखौ दिनैहाय आं बायदि मानसिनिफ्राय मानो खुगा गाज्रि बावनांगौ बेखौहाय साननानै नाय नोंथांमोनाबो दे एकदम साननानै नाय अब्ला बुजिगोन नोंसोर
नंथारैखौ नंगौ होनजायोबा ना